Hello my friend, welcome to back my YouTube channel. Angni Dauharu official blog आव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। दिनै माने ओरैबायदि खुसि आरोखि आङो आंनाव माने आंनि सुपार हिर' फैगासिनो दं बियो। अलरेडि बे दा चन्द्रफ्रा एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड लाथा बिथांमोनाव दङ। बिसोर ज' माने दा आंनाव फैनाय जासिगोन आरोखि। माने आं थांनो गोनांमोन, नाथाय दा बिसोरो आंनाव फैसै होननायखाय माने आङो दा लामायाव नेनानै दं आरोखि। होमबा दा जेब्ला फैयो अब्ला नायदो आंनि सुपार हिर'आ सोर। क'क्राझाराव फैदों। दिनैनि आलासिया दे आरो फाइनालि आदाया सफैबाय नै आंनाव। आंसो थांनो गोनांमोन, लोगो हमनो गोनांमोन आदाया डाइरेक्ट नै लोगो लाना फैनाय जाबाय। थांनो ओंखारबाय आदाया आसोलाबो फाइनालि माने आदाया फैनानै थांखांबाय। जोबोद माने बिराद गोसोखौ गोजोननाय मोनो आरोखि आदाखौ। आदाया दिनै आंनाव फैबाय, माने लोगोआ लाना फैदों आरोखि। माने आंसो थांनो गोनांमोन, नाथाय लोगोआनो अलरेडि बियो एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथांमोनावबो दंहैखायोमोन। बेजों लोगोसे एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड आदा जेम्स माने ज' माने लोगो हमनानै ज'यैनो माने जोंनाव फैबाय आरोखि। आंनाव माने लोगोआ लाना फैबाय। माने लोगो मोननानै दिनै बिराद मोजां मोनदों आरोखि आं आदाखौ लोगो मोननानै। एकदम मजा नांदों दिनै गोसोआ एकदम।